हेलो गाइस गिबि गिबियावनो आंनि इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायनाय थाबाय। दिनै सावरायनो बायदो टमी नार्जारिनि भिडिअ आरोना भाइरेल जागासिनो ना गासैखौबो मिथिखायो। स' नायलांबाय थादो लोगोफोर। सिगाङाव जि जालांबाय मिस ललिपपनि दा आरो टमी नार्जारिनि भाइरेल बे खानैसो खालि जोंनि बर' हारिनि एक्टर एक्ट्रिसफोराल' भाइरेल जागासिनो, गुबुन हारिफ्रा भाइरेल जायाखैनो। थारमाने बे खानैसो भाइरेल खालि भाइरेल टमी नार्जारिनि 9.42 सेकेन्ड 9.40 बहुत मानसिफोरानो बिबाय थादों आंखौ दा। आंनियाव गैयानो बे भिडिअआ। जोंनि बर'नि एक्टर एक्ट्रिसफोराल' भाइरेल जागासिनो, गुबुन हारिनि एक्टर एक्ट्रिसफोरा भाइरेल जायाखैनो। आरो जे मा होनो बे गोदान जाफुंनाय एक्टर एक्ट्रिसफोराल' भाइरेल जागासिनो, आगोलनि बर'नि एक्टर एक्ट्रिसफोरखौ दा भाइरेल नुवाखैनो, थाङाखैनो आरोना, नुवाखैनो। मा घन्टा जाबाय थादो जोंनि बर' हारिनि एक्टर एक्ट्रिसफोरा गोदान जाफुंनायफोरा। बेबायदि एक्टर एक्ट्रिसफोरा थास्लाय थायोआनो मोजां। थारमाने एकदम बिसोरखौ दा बेन खालामखानांगौ आरोना। एक्सुवेलि गुबुन हारिनि एक्टर एक्ट्रिसफोरा बिदि नङालै, नोंसोरना जोंनि बर' हारिनि एक्टर एक्ट्रिसफोरनि खर'आव जेबो गैला नामा, मेलेमाव जेबोआनो गैला नामा केला। खालि भाइरेल जानाय बिदिनोल' खुंनाय एक्टर एक्ट्रिसफोरा भाइरेल जानानै जोंनि मा होनो बर'नि फिल्म इन्डास्ट्रिखौनो बरबाद खालामजोब्बाय। टमी नार्जारिनि इउटुब चेनेलखौ आं आनसाबस्क्राइब खालामखाबाय। बिनि चेनेलखौ आं नायखाला आरो बिनि भिडिअबो नायला आङो। बेखौ दा पुरा जोंनि बर' फिल्मनि इन्डास्ट्रिनि बर' गासै माने मा होनो एक्टर एक्ट्रिसफोरनि माने गासैखौबो बियो बदनाम खालामजोब्बाय। बिनिल' नङा, गासै बर' एक्ट्रिसफोरखौनो थारमाने बदनाम खालामजोब्बाय थारमाने इयो। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअ बेयावनो दोनथ'नाय जाबाय। स' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। बाय।